नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोनो सानबावबाय जानो हागौ मा भिडिअ नोंसोर बेखौ थाम्बनेलाव नायना सिनायखाबाय जानो हागौ बेनो आरोना आं दिनै नोंसिनो नैबे दख'नाखौ बिदि दख'ना दा बेनि थाखायनो आं बेखौ बिहरदों आरोना दाख्लैहाय बेयावहाय माला बेगर ग्लास गल्सथा बिजि खाथिनि थाखायजों आरोना र' नोंसिनो दिन्थिनो बेयाव मा मा दङ बेफोरनो नै लोगोफोर माला बेगर बियो नै बिसोरो ग्लास बिसोरखौनो होगोन आं बिजिबो नांगौ नै बिजिबो लाखाबाय बेयो फ्रेम बेखौ होनांगौ नङाबा दख'नाया बोख्रेबो खेमसिबो लाबाय बेनि उनाव नै आथा बेखौबो आं दाख्लै बिहरदों आरो खिन्थु माबायदि जायो नायनोसै बेखौनो खालामगोन आरो नै बे गल गलाव ग्लास होगोन आं नायदो माबायदि जायो दा होमब्ला आंखौ गाननानै जखासिन होग्रोनायसै आरोना दा नै लोगोफोर माखासेखौ आं बिजिजोंहाय सुबाय आरोना माबा माखासेया आथाजोंल' होनांगौ बे ग्लासफ्राखौ आरो ओमफ्राय बे माला बिगुरफोरखौहाय बिजिजों सुनांगौ आरोना
हाबायानो नै लोगोफोर आंनि दख'ना बानायनाया बिराद खस्थ' जाबाय आरोना आरोबाव एसे दंबावसो आरो खालामनांगौआ। दा आं भिडिअखौबो मोजां लानो हायाखिसै आरोना लोगोफोर, मानो होनोब्ला आङोहाय मबाइल दैना होनो मानसियानो गैयामोन आरोना, टेबोलाव दोननानैसो खेबनाय जादों आं, बेनिखायनो मोजां लानो हायाखिसै आरो। दा बेनोसै आरो लोगोफोर, आंनि दख'नाया जोब्बाय। आंनि भिडिअआ एसेनोसै। माबायदि नुदों आरो जादोंना जायाखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर।